खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव चीन हादरनिफ्राय मोनसे गिदिर रादाब चीन हादरनिफ्राय लाना फैदों बे समनि मोनसे बिग आपडेट चीन हादर किंघाई ओनसोलाव गिख्रंथाव बांग्रि मावनाय जाथाय मोनसे गोहोगोरा बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ जाउनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 4 सुबुंनि थासारिया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों। चीन हादर किंघाई ओनसोलाव गिख्रंथाव बांग्रि मावनाय जाथाय मोनसे गोहोगोरा बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ जाउनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 4 सुबुंनि थासारिया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों। चीन हादर किंघाई ओनसोलाव गिख्रंथाव बांग्रि मावनाय जाथाय मोनसे गोहोगोरा बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ जाउनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 4 सुबुंनि थासारिया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे समाव खुंथायनि रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। नंगौ बे समनि मोनसे गिदिर आपडेट चीन हादरनि किंघाई ओनसोलनिफ्राय लाना फैदों बे समनि मोनसे गिदिर आपडेट किंघाई ओनसोलाव 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया सोमावग्लुंलांबाय जाउनाव ओनसोलनि सुबुंफोरा गिखांनाय आरो समखिनाय सोमजिदों। जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 4 सुबुंनि थासारिया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों। 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया सोमावग्लुंलांबाय चीन हादरनि किंघाई ओनसोलखौ।